गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोजौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों दानो जोङो भुटाननिफ्राय सा द' आरो बेबायदिनो नेपालनिफ्रायबो जोबजानानै थानाय सुबुंफोरखौहाय जोंनि आसामाव लाबोफिननायब्ला जोंनि इन्डियानाव लाबोफिननायखौहाय जोङो नुनो मोनदों आरो बिथांमोनखौ जास्ट डास्टबिन बायदि जोंनि आसामनि बा इन्डियाननि जेलाव दोननानै बिथांमोनखौ फेसेवगोनसो नामा बिथांमोनखौ ओरैनो जास्ट लाबोनानै दोनफैदों नामा बेबो मोनसे कुइसन फैदों रायजो राजाफोर नोंथांमोना मा मोनदांथिदों ना खेबसेयैनो बिथांमोना रन्जन दैमारि सारजों बख'नानै बेबायदिनो दलै नगरलै बिथांमोनहा मस्ट वेलकाम खालामलायनो नागिरदों दा मोनसे नुथायखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे भुटाननिफ्राय जे जेलनिफ्राय गबोदोंमोन बे समावहाय मस्ट वेलकाम खालामनो थाखाय बिथाङा थांदों बे मोनसे जोंनि बिटिआरनि थाखाय बा सासे मोजां दैदेनगिरि हिसाबै सिनायथि होदों ना बिथाङा मोनसे राजनितिकनि थाखायसो मोनसे मोजां दैदेनगिरि हिसाबै बिथाङा माबादों सिगांनिफ्रायनो बिथांखौहाय राजनितिकआवहाय एखेबारे गोसो होनानै मावबोनायखौ जोङो नुनो मोनदों बिथाङा बर' फरायसा आफादाव थादोंब्लाबो बिथाङा राजनितिकआवसो बांसिन गोसो होनानै लामा जथि होबोनाय आरो बेबायदिनो लास्ट अफदि बिथाङा फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ खालामनानै जोंनि बर' हारिनि माखासे सिमांखौहाय थेर बेथेर सुरमुर खालामनानै होनायखौसो जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोना मा मोनदांथिदों गाव गावनि बेक्तिगत मोनदांथिनायनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामहर दिनै बिथांमोनहा जे बख'नानै लाबोदों खुसि जादों नाथाय आंहा बेवहाय टटेलि गोजोननाय गैया मानो होनोब्ला बिथांमोनखौ आरोबाव जेलाव दोननानै माखासे बिजित बावगोन होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोङो मिथिनो मोनदों बिथांमोनखौ उदां नख्राङाव दासिमबो बिथांमोना मोननो थाङाखै जोङो बेखौ नुनो मोनो आरो बिथांमोननि गासै केसखौहाय सारिजालि खालामखांनायनि उनावसो बिथांमोनखौ हगारनाय जागोन ना खेबसेनो बिथांमोना रन्जन दैमारि सारजोंहाय लोगोसे बख'गोन बे मोनसे सोंथि फैदों आंनाबो लाइफआवहाय दिनै मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आङो अरुणाचल प्रदेश नाहरलगननिफ्राय गुवाहाटियाव ओंखारफैनांगौमोन ट्रेनजोंहाय दा आङो नै 100 किल'मिटार 99 किल'मिटार फैब्रनानै उन्दुब्रेनानै फैब्रबनांनाय जाबाय दा 50 थाखानि लामा 99 किल'मिटार बेवहाय आङो दंफैयो जिखुनु हक दा ट्रेन टिकेट दानफिनबाय गुवाहाटिसिम थांफिननो दा जोङो नुनो मोनबाय रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो नैबे प्रमद बर' मानगोनां बिथाङा मा बुंदों दानो बिथाङा राजनितिकनि मोनसे तालिम इलेक्सन सफैनायनि थाखाय बिथांमोना बेखौ खालामदों ना मा खालामदों आरो मोनसे सोंथिया गोबांथार कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजोंहाय सोंथि हरदों जुदि दस्रा कान्ट्रिनिफ्रायनो जुदि बख'नानै लाबोनो हादोंब्ला जोंनि इन्डियानाव थानाय बा आसामाव थानाय माखासे एनडिबिफोरखौ मानो बख'नो हायाखै बे मोनसे सोंथि सोंदों बे जोबोदैनो ओंथि गोनां सोंथि बेनिखायनो बयबो जेसेबां हायो एसेबां सोंथि खालामहर आरो बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना शेयार खालाम आरो दासिमबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबो खालाम बेबायदिनो नोंथांमोनहा बेसेन गोसा आरो बहुमुल्य नोंथांमोना भेलुएबल बेबायदि निउसखौ नोंथांमोनहा मोनबाय थानाय बायदि नोंथांमोनहा नायलांदो प्रमद बर' बिथांमोनहा बुंदों बिथांमोननि केसफोरखौहाय बिजिरफिननाय जागोन आरो बिजिरफिननायनि उनावसो हगारनाय जागोन होननानै बुंदों दिनै टटेलि गोजोननाय गैया बहाय गुबुन हादरनिफ्राय लानानै बा गुबुन देशनिफ्राय लाबोनानै गुबुन जायगानिफ्राय लाबोनानै दिनै बिथांमोननि केसखौहाय बिजिरफिननायनिसो मोनसे बाथ्रा फैदों रायजो राजाफोर 30% रंजानाय 70%आनो रंजानाय गैयै बेबायदि सिस्टेमसो जानानै दङ नोंथांमोनहा मा मोनदांथिदों कमेन्ट खालामहर इंटरनेशनल डे ऑफ पीस हिसाबै मुलुगनां गोजोननि सान हिसाबै बेखौ फालिनाय जादों आरो बे फालिनायाव आसामनि गभर्नर बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे गोबां नेशनेल लेभेलनि बा जोंनि रिजननि आलासिफोर बाहागो लादों आरो बेवहाय जोङो गुबैयै जोंनि आगुनि जायफोरा हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन बिथांमोननि सोद्रोमा आरो 23 फरायसा आफाद आरो जातीय संगठन आरो गुबुन गुबुन स्टुडेन्ट बा गुबुन बाहागो लागिरिफोरजों जोबोद गाजा गोमजायै दिनै मुलुगनां जि गोजोन सान बेखौ फालिनाय जादों आरो गभर्नर बिथाङा बाहागो लानानै जोबोद मोजां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बोसोन होदों आङो बिथांखौ साबायखर बावो आरो बिनि उनाव दिनै गभर्नर बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांदों आरो दायो 4 बाजिनिफ्राय जोंनि सरकारनि माखासे हाबाफारि मावनाय दांनायफोरनि सायाव बिथाङा रिभिउ खालामगोन आरो बिथाङा जोबोदैनो गोजोनदों जे मोनसे काउन्सिल हिसाबै
जिखिनि डेभेलपमेन्टखौ नुदों जिखिनि मोजां थासारिखौ नुदों बेखौ नुनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंजों गोबां खोथा बिथाङा सावरायदों जे फैबाय थानाय समाव बबे बबे बिथिंखौ आवगायलांबावनांगौ एबा जौगाहोनांगौ आरो बेवहाय बिथाङा थोंजोङै एबा खेंसालियै जोंखौ बोरैहाय मदद खालामगोन बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों दा बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों दिनै बेबायदि मोनसे मुलुगनां सान फालिनायजों लोगोसे आसामनि जोबोद गोनां सासे बिबानगिरि मानगोनां गभर्नर बिथाङा दिनै क'क्राझाराव फैनानै मैया मोनायावबो दङमोन दिनै मोनायावबो थागोन आरो बे माखासे मानि हाबाफारिखौ लानानै जोंखौ थुलुंगा होनाय जोंखौ माखासे गेबें लामा दिन्थिनायनि थाखाय आसामनि गभर्नर बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों। सार मैया बेखिनि भुटान हादरनिफ्राय भुटान सरकारा माखासे गोबाव बोसोरनिफ्रायनो बारग' एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे भुटानाव माखासे मानसिफोर दङ जेलाव बेखौ बरननांगौ आरो बेखौ लानानै मालाबा दिल्लीयाव मालाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बे खामानिया आवगायहां फासयहां जाना दङमोन नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोननि माखासे अफिसियेलफोरजों जोङो सावरायदों जोबोद सिरियासनो सावरायदों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मेसेज होदों दा बे हिसाबै जोङो सावरायबाय थानानै मैया मोनाबिलियाव बिथांमोना जोंनि सा 6 एनडिबिनि बारग' सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बेवहाय लानानै फैनाय जादों आरो बिथांमोनखौ दिनै गुवाहाटियाव लांदों माखासे फर्मेलिटिस दङ पुलिसनि जिहेतु बिथांमोना एनडिबिजों डाइरेक्ट आरो डाइरेक्ट एबा इनडाइरेक्ट जड़ित दङमोन दा बिनि थाखायनो बिथांमोननि सायाव माबाफोर केस दङ नामा मा दङबा बेखौ बिजिरनानै बिथांमोनखौ न'आव हगार हरगोन आरो बिथांमोना जिहेतु बारग' एनडिबि जों ग्रुपजों सोमोन्दो दङमोन निस्सय आं सान्दों बिथांमोना रिहेबिलिटेसनबो मोनगोन आरो बिथांमोननि रिटार्न फैनायाव जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बिसेस करि बिथांमोननि न'खर जायफ्रानोखि मोनसे गोनो गोथो साननायाव दङमोन जे बिथांमोना माबायदि अबस्थायाव दङ दिनै बिथांमोनखौ मोजां देहा आरो मोजां गोसोयै मोनफिननानै न'खरा जोबोद हयथ' गोजोनगोन आङो बिथांमोननि न'खरनिसिम आरो बे 6 जन सा 6 जोंहा जायफोर सोद्रोमा रिटार्न फैबाय बिथांमोनखौबो आङो आंनि अननायखौ बावहरदों। बेनि अनगायै आरो गुबुन हादराव दंबावो नामा सार? बेनि अनगायै सासे नेपालाव दं होननानै मिथिनानै जोङो थांनाय बोसोराव नैबे बोसोरनिनो गिबि बाहागोआव जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो एमसिएलए माधव सेट्रि बिथांखौ दैथायहरदोंमोन आरो बिथांमोना बिथांखौ थांनानै लोगो हमनानै फैदों नेपालनि जेलाव दङ बिथाङाबो खम समनि गेजेरावनो रिलिज जागोन बे जि मोनसे जेलनि नेमखान्थि बेजोंनो रिलिज जागोन बेनिखायनो बे समखिनिखौ बिथांखौ नेहोनानै